Friends, dinini o video जों नायलायनाय बुबाग्रा अमर मानिकनि part 4 video. Norok kebo aboni part 3 eba part 1 2 rogno nogyako honke description aboni link rejago click khlaioi a video rogno bo naimano. Do hake asik kok kolok sayawoi bubagra अमर मानिकनि part 4 video nailashine. बुबाग्रा अमर मानिकनि बसला अखरा राजदुर्लभ थैमानि बागै बुबाग्रानि मकलो मुक्ति कुफुलुं एंगै दंखा आबोनि सालकिसा उल ब ताइ खरकचा बसला राजदर न युवराज संगै रेखा आजराव मुगलनि राजा अंखा सम्राट आकबरनि थुरुकसा सिपाइरक सराइल प्रदेश आक्रमण खालायै आरो दखल खालायै दंफायखा आबोनि बागै आरोनि बुग्रा इसाखा बुबाग्रा अमर मानिकनि थानि सुबासु सानफायो बुबाग्रा सराइल प्रदेश बिनि सिपाइरकनो रहर आरो सिपाइरक सगै आकबरनि थुरुकसा सिपाइरकनि केम्प रक सोबाय रखेनो आबरक गिरिजागै खारै थांबायखा कक थाइसाबाय साना थांखे आरो जबा खालाया ओइनो त्रिपुरानि सिपाइरक गोबलाय ओंखा आबोनि सालकिसा लाई थांखा बुबाग्रा अमर खुन्जुनि बेमार मानजागो आबागै ब बिसिनाओ गलाय मा तंखा आबो हाइजराओ मायंकराय कावै युवराज राजदर सिंहासन आसुकना बागै फायो बुतानि आतमंनो नगै बुबाग्रा अमर मानिकनि बसला कुसु जुजार सिंह बेलाय खेजलि जागो ब बुफानि आरो थांगै जलि जागै हाय हनै सावो बुफा तंतु दैसे बुता सिंहासन आसुकना फायो आबनो आं किसाफानो गसिवै नायमान्या आकक सावै ब कायसा पालावो बिनि यागनि सेंबाय तानै रुवै आरोनि कुतुलै थाङो बसारकनि आतमंरकनो नगै बुबाग्रा अमर मानिक बेलाय खे खा खामजागो ब सा खामिया तै फानो सिंहासन आसुगैना नांखा उलो युवराज राजदर ब बिनि सायानो गसिवै नाखा बुबाग्रानि सा खामिया बसारक ब कथालाया निजराव बर खामियारक तंथकजागो आ बर खामियारकनि खुक्तैनो कायसा गुजबकक भाइराल ओंखा आ गुजबकक ओंखा खरक सारा एबा 100 जना जरायबो सानो बोथारखे बुबाग्रानि सा खामनाय आ कक खोनावै तंक सं तंनाय लुकुरक वाना जागो साबोनि बेसाबा बुफ्रुजानि रमैतेलांगै दानजागनो आबागै जेबो सासराय गोनां रक राजाखर एबा राजधानी तै आबोनि गानागिनि तंनाय बरक रक आलका जागाओ खारै थांबायो आबो हाइजराओ से तै कायसा गुजबकक भाइराल ओंखा आबोखे अमहाय उदयपुर दैल मै बरक थैबायनाय बेबागै खरक नैरा बासि एबा 250 जना से गोथां बासिनाय फु तंक सं तंनाय लुकुरक आ कक नब दातिनो पुइतुक खालायपायो अमहाय जराओ बाक्साखे अरनि कुतुलै जानिजा जाति गुस्तिरकनि आरो थांबायखा बाक्साखेबा थांनानि थाइ गोरै अरनो किरिवै मा तंलायखा ताइ किरिजागमा बाय माइसाय तत्राला जायगा हर थुवैबो मुक्तरि मानजाग्या बाक्सा खेबा थालिक बुफांनि रंग सोनामै तनलायखा दैलमखे रंगो फानो तंनानि हनै बुबाग्रा अमर मानिक आ गुजबकक रगनो खोनावै ब लगलगिनो दागिखा आ गुजबकक बिरनाय रगनो रमैतु बुना बागै बुबाग्रानि बागै सामुं तांनाय रग आ बरक रगनो रमना बागै नायतुक लायखा फाइफानो आ बरकनो रतुगै मानलिया तबखे बुबाग्रानि साइतक मुंबाय तंक सं तंनाय लुकुरक बरक खोनामानि आ हामिया ककनो चेंग्रा से हनै बुसिवै मानखा आबहायखेनो यां बुबाग्रानि साकबो तरक खामरगै फायखा ब आगिनि हायनो खारवै सामुं खालायफिरो त्रिपुरा हावो हायनो हाय आगिनि हाय तंकसां किफिलै फायफिरो फ्रेंड्स बुबाग्रा अमर मानिकनि part 4 भिडिओ दाबोकसक जरातै आसक नंसिनाय आबोनि part 5 भिडिओ दातिनो तुबै फायतंगो नरकनि बागै नरक अ भिडिओ न शेयर खालायै त्रिपुरा सानि लाइबुमानो फुनुगदि जतननो हामबाय।